रन्जन दैमारिखौ बयबो गजानो लुबैयोना रायजोफोर लुबैयो बयबो आरो गियानि गुनिफोरल' नङा जायफ्रा लेखा रोङा जायफोर आबादारि जायफोर दिनैहाय बिनि दैदेननायावहाय गोबां मानसिया थांनानै थादों आं बुंनो थाङा माबोरै थांनानै थाबोदों आरो माबोरैहाय जायगा मोनबोदों नङा होमबा बेफोर बाथ्राखौ आङो खुला मेला बुंनो थाङा बेफोर बाथ्राखौ जुदि बुङोब्ला गोलाव जायो गोलाव सम जों लुबैयो बयबो आरो उदां जाजानायखौ जोंबो लुबैयो दहाय आं मोनसे न'खराव थांदोंमोन थांनायाव इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरना कयेकजनखौ लोगो मोनदों इएमफोर लोगो मोननायाव बिनि बाथ्रा सावरायलायदों गोबांनो गोलाव बाथ्रा भिडिअ लानाय जायाखै भिडिअ लाबा साबसिन जागौमोन नाथायबा बिखौ माखासे भिडिअ हगारजाया आरो हगारजाथावथावबो नङामोन आरो बे सिचुवेसना गैयामोन हगारजानायनि बेखायनो आङो हगारनाय जायाखै नाथायबा आङो इउपिपिएलनि इएमफोरजों कयेकजनजों सावरायो दैदेनगिरि इउपिपिएलनि सोद्रोमा लिडार आं कयेकजनखौबा एकदम हामजाया आंनि फसायनाय इएमबो नङा इएम नङा बिसोरो आरो दैदेनगिरियानो बेफोरबायदि थ' बाथ्राया गोलाव सावरायदों मोजां मोनदों बिथांमोनजोंबो सावरायनानै नाथायबा गोसोबो दं बिसोरो सारनि सायाव गासैबो पलिटिक्सखौनो लालायनानै जों बिराद आं बुंखांबाय मालाबा पलिटिक्सआ मोजां खामानि ओरैबायदि खामानि मावनो हायि जाय जिनिसा मावथावना हाया बेखौ पलिटिशियानफ्रा खालामनो हायो असम्भबखौ सम्भब खालामनो हायो सिमांखौ मोगथाङावबो खालामनो हायो लाबोनो हायो पलिटिशियानफ्रा गोसो जायोब्ला आरोखि ना नाथायबा मानो खालामनो आं दानो जुदि बोसोरथामावनो जुदि कमप्लिट खालामजोबोब्ला आंनि बै समावहाय आं माब्रै पावाराव फैफिनगोन नङा होमबा बेफोरनोथ' आसोल गेमा सार रन्जन दैमारिखौ फिन आरोबाव नैबे दा फैगौ डिसेम्बरसिम लाबोनायनि खारनबो दं आं बिनि बाथ्राखौ गोलाव बुङा दा बुङोब्ला बायदि रोखोम ना बै साइडनि मानसिफ्रा दुखु मोनगोन आरो सम बुंनांगौ जाथारोब्ला बुंगोन बिक्रम दैमारिनि माखासे बाथ्रा बुंनाय बेखौ जों नायनानै लाग्रोनि आरो लोगोसे खोनासंनानै लानि मा मा बाथ्रा बुंलांदों बिथांमोना जों मोनथिखाबाय जे 2025 मायथाइयाव काउन्सिल मिटिं इलेक्शन दङ काउन्सिल इलेक्शनाव बेसोरनिल' बाथ्राया ओंखारगोन पलिटिशियाननि खुगानिफ्राय प्रमद बर'नि खोथाखौथ' आरो मा होनबावनाय नङा होनबा जों खोनासंनानै लाग्रोनि एसे आरो लोगोसे मोनसे लटारिनि सोमोन्दैसो आं बुंबावनो सानदों एसे जायफ्रा लानो सानदोंना लानो हागोन स्क्रिनाव होनानै दोननाय नाम्बाराव नोंथांमोना अनलाइनजों लानो हागोन फार्स्टआव होनाया सोमदोन बरगयारिनि सेकेन्डना आंनि एभेलेबल मोनगोन नांगौ जाब्लानो अनलाइनाव लाहरनो हागोन सोमदोननावबो देरहासार इस्लारि एनिथिं एमजे दाखालिनिफ्राय होनानै दोनबाय थादों आं बेयाव नोंथांमोना अनलाइनाव लाहरनो हागोन जायफ्रा लाथाराखै बिसोर अनलि बुक मोनसेयाव 600 बुक खेलाबो मोनबाय लोगोसेनो लिप मोनसे फ्रि मोनबाय आंनि इन्टारेस्टनि थाखाय आं बे लटारिखौ होनाय जायाखै बा आंनि इन्टारेस्टआव बा आं माबा मोनसे मोननायनि बे नङा दे खिन्थु बे जायफ्रा जोबथेसालियाव थानाय बै फेमिलिफोरनो न'खराव माबा मोनसे होनो हायो नामा बे हिसाबावसो बे लटारि खेलाखौ होनाय जादों फैदो बिदिब्ला जों बिक्रम दैमारिनि सार रन्जन दैमारिनि सायाव मा बाथ्रा बुंदों जों खोनासंनानै लाग्रोनि दिनै कालेंडार इयुथनि मोनसे प्रग्राम एवारनेस प्रग्राम अनलि इयुथ आरो बिसिअनि मोजां प्रग्राम जादों दा नोंथांमोना सोंनाय बायदि एनडिएफबिनि खोथाखौ गोबां बुंबोबाय गोबां सावरायबोबाय आरो गोबां दुखु दङ एनडिएफबिखौ लानानै
दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसेल' खोथाखौ बुंनो सानो रन्जन दैमारिजों लोगोसे गासै एनडिएफबि बिथांमोना हाग्राबारियाव थानानै हारिनि थाखाय जुजिबोबाय नाथाय दिनै जोबथेसालियाव थानानै जिउनि थाखाय दिनै जुजिनांदों नङा होमबा अब्ला हाग्राबारियाव थानाय जोबथेसालियाव थानाय मा पार्थक्य जाखो नङा होमबा हाग्राबारियाव थानाय आरो जोबथेसालियाव थानाय जेबो पार्थक्य गैया जानानै दङ दा बिनिखायनो दिनै आं बेखौनो बुंदों हाग्राबारियाव पिकनिक ओंखाम जानाय आरो जोबथेसालियाव ओंखाम जानाय बेसेबां पार्थक्य दङ नङा होमबा मानसिनो नांगौ आजादि मानसिनो नांगौ फ्रिडम आरो उदांस्रि नांगौ बिनि थाखायनोथ' जुजिदोंमोन दिनै नांसे नांनानैबो जुदि हाग्राबारियाव थानानै जाथिनि थाखाय जुजिनानै आरोबाव जुदि जोबथेसालियाव जुदि थानानै जिबननि थाखाय जुजिनांनाया जोंनि थाखाय गोबां दुखु गोनां दिनै बेखौनो बुंदों दिनै आं गले गले बुङो हाग्राबारियाव रन्जन दैमारिया जाथिनि थाखाय नांबोदों आरो दिनै जोबथेसालियाव गावनि जिबननि थाखाय दिनै जुजिनांगोन मोनसे खोथाखौ गोसोआव लाखि रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे एक्स एनडिएफबि एकर्टनि गेजेरजों गनांगौ होननाय जुदि लिरनाय गैयाब्ला अब्ला जायफ्रा दिनै बिटिआरआव राजा जानानै दङ एमसिएलए इएम एमएलए जानानै दङ बिथांमोनाबोथ' निश्चय माबा मोनसे आयेननि नोजोराव गोग्लैगोन अब्ला बिथांमोनखौबो पावारा जेब्ला जोबगोन अब्ला बिथांमोनखौ जोबथेसालियाव लांनाङाथों होननाय लिरनायबोथ' गैया नङा होमबा अब्ला बिथांमोननि जिबना मा जागोन बेनिखायनो बिथांमोननि जिबनाबो जेन गाज्रि जानाङाथों बेनिखायनो जों उननि कामना जों मोजां कामना खालामो आरो फैबाय थानाय समाव जोंनि बे बिटिसिनि गेजेराव सान्थि जाथों आं बेखौनो लुबैयो थेंक इउ